दिनै बर'फोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान मानोना थांनाय गोबां बोसोर सोमावसारनायनि उनाव बर'फ्रा गावनि राजखान्थियारि रांखान्थियारि रोखा सिनायथि राव हारिमुखौ फोथांना लाखिनानै थांनानै थानायनि मोनसे मोन्थायखौ लानानै जि सोमावसारदोंमोन बे दिनै जोबसिगोन आरो बेहाय आं रायजो राजाफोरखौ बेखौनो साबायखर होदों जे थांनाय गोबाव समनि सोमावसारनायाव दिनै रायजो राजाफोरजों जों बाहागो लाफादों जों थाफादों जोंखौ मदद खालामदों आरो जोंखौ मदद खालामनायनि बिनिमयावनो गोबां आर्मि पुलिसनि हेरासमेन्ट मोननो गोनां जादों दिनै बे गासैबो दुखु खस्थ'नि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो दिनै जों जि सुक्ति खालामदों बेनि गेजेरजों बर'लेण्ड ओनसोलाव थानाय बर'फ्रा गावखौ जाथि हिसाबै दाखांनायनि रांखान्थि बिथिङाव गोख्रों जानायनि सोलोंथाइ बिथिङाव दावगालांनायनि मोनसे खाबु मोनगोन आरो बे खाबुखौ जा लानानै जों जाथि हिसाबै दावगानो हानाय गुबुन जातिफोरजों समानै आगान सुरफ्रानो हानांगोन आं बेखौनो खावलायदों सुक्तिनि गेजेरजों जिखिनि मोन्थाय मोनगोन बे मोन्थायखौ जाहाथे जों इमप्लिमेन्ट खालामनो हायो आरो बे इमप्लिमेन्ट खालामनायनि गेजेरजों बर'लेण्डआव थानाय बर' रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन जातिफ्राबो जे समानै दावगाफानायनि खाबुखौ मोनफायो आरो बेखौ खाबुखौ होनो थाखाय जोंनि बर'फोरजों रोङो बेनि थाखाय खावलायदों आरो लोगोसे गोबां जोंनि गेजेराव गोबां बाथ्रा लानानै एना एनि हेंथा हेंथि थानो हागौ खिन्थु जों खावलायदों जे जों जि सुक्ति खालामगोन बे सुक्ति खालामनायनिफ्राय जि बेबस्थाफोरखौ मोनगोन बेखौ दावगाहोनो जाफुंहोनो थाखाय जों साफ्रोमबो नाजानांगोन मानोना सुक्ति खालामनाया गोरलै खिन्थु सुक्ति खालामनानै जिखिनि मोन्थाय मोनो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनानै जातिखौ जौगाहोनाय ओनसोलखौ जौगाहोनाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ गोजोन थासारियाव लाबोनो हानाय गोजोन होनो हानाय बेसो देरसिन बेखौ जाय मावफुंनो हायो बेसो देरहायो बेनिखायनो जों देरहासार जानांगोन दिनै बे सुक्तिनि गेजेरजों जों ट्राइबेल इउनिभारसिटि मोनगोन सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोनगोन बेनिफ्राय अर्गेनिक इउनिभारसिटि मोनगोन NIT मोनसे मोनगोन मेडिकेल कलेज मोनगोन आरो बे अनुस्थानफ्रा जोंनि ओनसोलाव जायोबा जों जाति हिसाबै जौगानो मोनसे खाबु मोनगोन बेनिफ्राय सिमा अरगोन गोबां डिपार्टमेन्ट बांगोन बे सुक्तिनि गेजेरजों दिनै बर'फ्रा रांखान्थिनि बिथिङाव बर'नि जे खुंथाय बियो रांखान्थिनि बिथिङाव मोनसे फ्रिडम मोनगोन जे जोंहा फाइनान्सियेल पावार मोनगोन जिहेतु सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जि फान्ड होगोन बे डाइरेक्ट फान्डिं जासिगोन आरो बेनिखायनो जों बे बर'लेण्ड ओनसोलाव बहाबा स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय टिचार एपइन्टमेन्ट खालामनाय बा गुबुन गुबुन एपइन्टमेन्ट होनाय साकरि क्रियेट खालामनाय पस्टिं खालामनाय बे गासैखौबो जों स्टेट गभर्नमेन्टनि सायाव लामा नायनाङा जासेनो गावनि गोसो मथे डिसिसन लानानै एपइन्टमेन्ट होनो हानाय बेबायदि मोनसे लामाया फैसिगोन आरो बे सुक्तिनि गेजेरजोंनो गोबां बर' आनएमप्लयड इयुथफोरखौ NDBनि केडारनि अनगायैबो जेसेबां सिभिलियान इयुथफोर दं फिजिकेल फिटनेस जायफोर दं बिथांमोना बिभिन्न डिफेन्सआव पारामिलिटारि फर्सेसफ्राव सिभिल लाइनफ्राव साकरि मोननायनि मोनसे लामा गेवगोन आरो बेनिखायनो जों खावलायदों गोबाङानो बुंनो हागौ बे सुक्तिया जेबो गैया खिन्थु जों बुंदों बे सुक्तिनि गेजेरजों बर'लेण्डआव थानाय गासैबो जाति जनगोष्ठीनि गासैबो रोखोम श्रेणिनि मानसिफ्रा बेनि गेजेरजों उपकृत जागोन साकरि बाकरि मोनगोन बिजनेस खालामनो हागोन जिहेतु फाइनान्सियेल जोंहा पावार थाबाय सोलोंथाइ बिथिङाव जों दावगानो हागोन बेनिखायनो बे गासैखौबो जों सुबिदा लानानै जाति हिसाबै ओनसोल हिसाबै दावगानो थाखाय जाहाथे नाजायो आं बेखौनो दुलाराय बर' हारिखौ बर'लेण्डआव थानाय रायजो राजाफोरखौ खावलायदों एपिल खालामदों आरो जोंनि गेजेराव बे सुक्तिनि गेजेरजों मोनसे गोजोन थासारि फैसिगोन जाय गोजोन थासारिखौ जों गोबां बोसोर मोनाखैमोन हास्थायदोंमोन आरो बर'फोरनि सायाव मोनसे बदनाम दंमोन जे बर'फ्रा मोनसे उग्रपन्थी जाति होननानै दिनै बे अन्तत बदनामनिफ्राय जों रेहाय मोनसिगोन दिनै आं सुक्तिनि सोमोन्दै बेखिनिखौ बुंबाय आरो जों साफ्रोमबो बर'नि साफ्रोमबो दैदेनगिरि साफ्रोमबो मेलेमजिबि साफ्रोमबो गोरों गोरा आरो मोनफ्रोमबो गौथुमफोरखौ जयै खामानि मावलायलांनानै जातिखौ हारिखौ ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय बिबान लायो बेनि थाखाय खावलायबाय जोंहा गोबां मावनो गोनां थागोन जिहेतु सुक्तिनि गेजेरजों इन्स्टिटिउसन फैनायनि बाथ्रा थाबाय आरो बेखौ जों सरकारनि खाथियाव दाबिनो रोंनांगोन जोंहा एरिया एक्सटेनसननि बाथ्रा थाबाय बेखौ जों सुक्तिनि उनाव जि कमिसन दागोन बे कमिसननि गेजेरजों थाबैनो एरिया एक्सटेनसननि बाथ्राखौ डिसिसनखौ लानांगोन स्टेट रिअर्गनाइजेसन कनस्टिटिउन्सि डिलिमिशननि बाथ्रा थाबाय कनस्टिटिउसन जिहेतु जों 60 मोनगोन सिगाङाव जोंहा 40 कनस्टिटिउन्सि मोनदों जों दा 60 मोनगोन थारमाने 14 सिट जों बारा मोनगोन बेखौ डिलिमिटेसन खालामनायनि डिसिसन लानाय बाथ्रा थाबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट रिअर्गनाइजेसन बाथ्रा थाबाय जोंहा दा मोनब्रैल' डिस्ट्रिक्ट दं खिन्थु गोबां असुबिदा दं एरियाफ्रा देरद्राय बेनिखायनो बेखौ फिसा फिसा डिस्ट्रिक्टआव बोखावनायनि बाथ्रा दं जों ओरैनो 9 डिस्ट्रिक्ट खालामनायनि सिमां नुदों हयथ' बेनिख्रुइ बाराबो जानो हागौ बे गासैखौबो बे
कमिसनानो डिसिसन लागोन बेनिफ्राय जों जिखिनि इन्सटिटिउसन बायदिसिना मोनगोन बेफोराव थिग मथे खामानि मावनाय बेफोरखौ थिग मथे सालायलांनाय बाथ्रा थाबाय बे गासैबो खामानिखौ जों मावनांगोन बेनिफ्राय सरकारनिफ्राय मोनसे माबा होदों जे बे सुक्तिनि गेजेरजों सुक्ति खालामनाय समहालागै बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबां एलपि स्कुल एमइ स्कुल हाइ स्कुल आरो कलेज भेन्सार दं बे गासैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामसिगोन होननानै दिनै बे एग्रिमेन्टआव दङ आरो बेनिखाय बे गासैबो खामानिखौ जों मावनो गोनां दं खारन एग्रिमेन्टल' खालामनानै जों मावाबा बे ओरैनो थागोन एग्रिमेन्टल' जागोन खिन्थु जों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन बेखौ मावफुंनांगोन आरो बेखिनियानो जोंहा मावनो गोनां खामानि एग्रिमेन्टनि साइनखौ सरकारनि सर्सआ जोंखौ मैयाहालागै बुंदों जे 3 बेलासिनि 3 बाजियाव जागोन आरो जों आसा खालामदों 3 बाजियावनो जाहैगोन आरो बे सुक्तिया जोंनि थाखाय जातिनि थाखाय ओनसोलनि थाखाय जोबोद मोजाङानो जागोन जों बेखौनो बोरसा खालामदों